बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों। हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेरि महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव हाबनानै सोरबाफोर नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। थौदो लोगोफोर होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। बयलारखौ मोजां दै गुदुंजों सुस्र'ना लाखाबाय दै लोगोफोर नै ओमफ्राय बरिया नुखाबाय आरो ओमफ्राय नै आलौ सालौ उनखाजोबना लाबाय रेडि जाबाय। ओमफ्राय नै सारायाबो दुंबाय लोगोफोर नै बर'फोरनि खामानि मावनाय होनबाथ' नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर नै थफ्लानै लाबखाबाय आरो अखा बोथोरनि गरम गरम खामानि मावग्राफोरनो बेदरखौ एवजेनना लाबाय नै लोगोफोर रं सं होना होखाबाय ओमफ्राय आलौ सालौ होथ'वाखैनो आरो बेनिफ्राय माने आलुखौबो सुना लाखाबाय। ओमफ्राय नै ओजोंहाय मैथा लोगोफोर मैथाजों नाजों एफ्लेनोसै आरो दै ओंखारसो गारदों नै दैखौ फोरानथारनोसै दसे सम गोजा नुखाबाय नै लोगोफोर भाजाखौहाय बयलारजों आलुजों मोनखांबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो मैथाजों नाजों नै इसुङाव एफ्लेन होनना फैलायबाय माबा इसुङाव खोमसि जादों लोगोफोर अखाया दोमैबाय दंना दासान्दि सान्दुंआ स्रां नङा नालाय खोमसि जादों आरो इसुङाबो। ओमफ्राय एवनोसै नै लोगोफोर नाखौ आङो मोजां एवना लाखाबाय आरो मैथायाव होनायखौ माने बाथोनसो नालाय बांद्राय माने स्रोम स्रोम एवनानै लायासै आङो। ओमफ्राय नै लोगोफोर मैथाखौबो होना हरबाय सारायसे थिब थिबनो मैथाया रबलांजोब्बाय नै लोगोफोर आंना। ओमफ्राय माने एसे थुफ्ले थुफ्ला खालामनानै नाखौ होना होनोसै र' बरिया गोथाव नुखाबाय नै गोखै गोखै लोगोफोर। मोनबाय लोगोफोर नै मैथाजों नाजों नाखौ माने एसे एफ्लेखादोसो आं नै लोगोफोर बरिया नुखाबाय नै गोथावनो दैयाबो मोनबाय नै लोगोफोर खान्थायावसो संदो दासो मोसौ गलिखौ गोब गोब नुबाय नै गेदेरफोर दे लागाव मोनबायानो हले ओंखाम ओंख्रिया एसे कापसे कापसे लाग्रोदो गरम जानाय बायदि गेदेरफ्रा एसे सिनायथि लानांगौ माबा गेदेरफोर ओंख्रिया मैथाजों ना संबाय इनिफ्राय दाउ बयलारजों आलु ओमफ्राय दालि बिराद गोथाव गोथाव संबाय दे नोंसोर मोजां मावो खामानिखौल' अखा सेरनो मोना मोसौआ सिबा मोनबाय नोंसोरो। दिनैयो मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होबाय लोगोफोर। ओमफ्राय जाय जाय मोजाङै मार्क लाखिनानै उथ्रिसारनो हादो बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो जाय जायहा माने मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हायासै बिसोरबो माने उनाव नाजाबानो जाबाय बेखौनो आं गुरैयै माने खावलायहरो। प्रिटिया फिन खेबसेबाव एमजिखौ रिप्लाय होबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय गाबै गाबै रिप्लाय होदो बेसेरा। ओमफ्रायो बाथ्राया सैथो ना थार सोरनिया सैथो सोरनिया नंखाय जों दा नायग्राफोरा बहा मिथिना मोनो नङा होमबा लोगोफोर। ओमफ्रायो प्रिटिया बुंदों आरो बेफोरबायसानो माने भाइरेल खालामथारनो ओरै होननानै एमजिया बुंखानाय बाथ्रामोन आरो ओमफ्राय दिनै माने बेफोरबायसा खालाममारबाय ओरै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय सिगांनि माने फट' होनायफोरा बेफोर माने आगोलनि एक्सजों माने भिडिअ लाखानायमोननो बेखौसो माने गोदानै माने बुरखांफिननानै होदो आरो। ओमफ्राय जाथाया माने सानैनाबो एखे आरो प्रिटियाबो गोदोनि मोजां मोननाय दंखायोमोन आरो जाहारे एमजियाबो एक्स दंखायोमोन जाहैबाय सानैनि बे गेजेराव माने बराबर आरो जाथाया। ओमफ्राय दा गावसोर सानैनि गेजेराव माने बुजिलायियावसो बेफोरबायसा भाइरेल जालांजोब्बाय आरो दा बयबो मानसियानो इउटुबारफोरानो बयबो माने होखासिगोनखा गस्ला गुफुराव जेरै गस्ला गुफुरफोराव दाग नाङो जिनिर नाङो थिग बिदिनो बिसोरखौबो माने फिसायावनो फिसा माने दामखावजोबो लोगोफोर। मानो होनोबाथाय
गावबोसो बिदिनोमोन नङा होमबा एमजिआबोथ' मोनसे मोननै फिसा फिसौ भाइरेल मोनबानो माने दामखावजोबखायोमोन माने थिग बिदिनो फुजा बर'आबो गावनि हारसा हौवा जनाय अमा बेदर सावनाय बेफोरबायसानि माने बाथ्राखौ काहानिखौ माने होनायनि थाखाय दामखावनायनि थाखाय बिहाबो माने दाखालियो बिराद गिदिर माने बुंनायावनो बाथ्राया गिदिर जालांदो आरो साव होलायनाय ओरै रखम आरो माने फुजायाबो ओमफ्राय जियानो जादोला बाथ्राया माने गोबांनि सायाव गोबां बारानि सायाव बारा जाबोगासिनो आरो बेबो माने रिप्लाइ होआलासिनो थानो हायासै प्रितियाबो गावनि फुल माने काहानिखौ माने खोन्थाजोबलायबाय आरो बोरै बोरै जानाय बोरै बोरै मानाय नोंथांमोना नायना लानो हागोन ससे भिडिअखौ आं सानदोंमोन आङो आरो ससियेल मिडियायाव बेफोरबादिनि बिसयै आं जेबो बुंला होननानै आं सानदोंमोन नाथाय उपाय गैया रायजोफोर जानो हागौ दिनैहाय जुदि आङो बुंफैफिनाब्ला आंखौ गोबां मानसिफ्रा नंगौ थारैनो प्रितिया गाज्रि मार आरो बेफोर जे गासैबो दानि भाइरेल जानाय बे फट' एबा भिडिअ रिल्सफ्रा बेफोर गासैबो दानि हाबा जाखानानै संसार जाखांनायनि उनावसो खालामनाय होननानै नोंथांमोना गोबां आंनि सायाव नंखाय फोथायनानै लाखिनानै थागोन बिनिखायनो आङो उपाय गैयै जानानै दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो भिडिअ नुजाफैनो गोनां जाबावबाय आं सानदोंमोन गोबाङा गोबां बुंहरनो न'खरनि मेटारफोरखौ ससियेल मिडियायाव दा बुंफै दिनै आं उपाय गैया आंबो सानदोंमोन दिनै ससियेल मिडियायावहाय भिडिअफ्राव बुंनानै जेबो लाब गैया मानोना आं रावनिफ्रायबो आं थाइसेबो आङो मोनजायाखै दिनै गोबाङा सानो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनानै गावखौनो गाव भाइरेल खालामनानै फेसबुक इउटुबफोरनिफ्राय थाखा खामायो नाथाय दिनैबो आङो इउटुबनि मनिटाइजेसनखौबो आङो बोखारनानै दोनदों आरो फेसबुकनिफ्राय दिनैसिम आंहा थाइसेबो थाखा उइथ्र खालामनायनि कोनो रेकर्ड गैया थेवबोनो गोबां गाज्रि रायजायो बुंनो गोसो गैयाबाबो दिनैहाय आङो फैनो गोनां जाबाय मानोना आंनि हौवा एमजिआनो जेबादि नोंथांमोननोहाय मोदै रुखु गाबनानै बियो बुंदोंना रायजोफोर आरो नोंथांमोननि गोसोआ बिनि मेगननि मोदैखौ नुनानै बिनि दाहाखौहाय सानदों आरो बिजोंहाय गेब्लेफादों आरो थारैनो आंखौ गाज्रि होननानै सानदों नाथाय रायजोफोर बिनि बे मेगननि मोदै गनायाव बिनि जे मेगनजों मोदै फसरनानै गाफ्लानायाव बेसेबां सैथोता दं दिनै आङो बुंफैनो गोनां जाबावबाय आरो मोनसे समाव बियो बुंदों जे आंखौ इउटुब बा आंखौ ससियेल मिडियायाव आंखौ रावबो फेजेननो हाया होननानै नांगौबा आङो रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय आङो हासुदैखौ गावनि मेगनाव फुननानैबाबो बामफोरखौ फुननानैबाबो आं गाफ्लानानैबाबो आङो नंखाय बेफोरबादि आं फोलानानैहायबो आङो बेफोरबादि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि गोसोखौ आङो बोनो हानाया आंनि बेयो मोनसे टेलेन्ट होननानै बियो गोग्गाना लादों आङो मिनिनानै बे समाव आं सिरि थादोंमोन नाथाय बे फावथिनाखौ दिनै बियो थारैनो खालाममारबाय बे भाइरेल जानाय दि रिल्स एबा फट' बे फट'खौ नोंथांमोना गोबां रोखोम लिरनानै शेयार खालामदों नाथाय आं दाखालि लास्ट भिडिअआवबो आं बुंदोंमोन रायजोफोर जे बे फट' नुनाया बियो आगोलनि एमजिजों हाबा जायै समावहाय बोसोरसे सिगांहाय सासे सेंग्राजों आंहा हाबा थिग जादोंमोन होननानै ना बे सेंग्रायासो होननानै दिनै बे जाथाया दिनै संसार जानानै दानिसो एमजेखौहाय फोथाय खेबस' खालामनानै गुबुन सासे हौवाजों सोमोन्दो लाखिनायफोरबादि दिनैनि दिनावहाय आंनि सायाव गोबां गाज्रि लिरदों मानसिफ्रा गोबां गाज्रि बुंदों नाथाय रायजोफोर दिनै आं रोखायै नोंथांमोननो आं खोन्थाबावनोसै जे बे जे भाइरेल जाबाय थानाय फट' एबा रिल्स नैबे जे रिल्सआव नुनाय सेंग्रा बै सेंग्राजों आंहा बेयो 2022नि नभेम्बर मासावहाय आंहा हाबा थिग जादोंमोन आंनि न'खरनि आरो बै सेंग्रानि न'खरनि गासैबो मिलायनानै बे हाबाखौ थिग खालामदोंमोन आरो
जोंना हाबानि थाखायबो गासैबो इनभाइटेसन कार्डनिफ्राय लानानै हाबानि सि जोम बायनाय आरो हाबानि थाखाय प्रि वेडिं फट'शुट दिनै गाबोन बयबो खालामो प्रि वेडिं फट'शुटबो जाखांबायमोन ट्रेननि जों गाखोनाय ट्रेननि सिगांनि ट्रेनाव बियो गाखोनानै क'क्राझार फैदों नाथाय बियो रङियावहाय ओंखारफैनानै जोंनि ट्रेनखौ बियो नेनानै बियो थादों आरो बियो जोंनि ट्रेनाव गाखोनानैहाय जोंनि बगिखौ नागिरै नागिरै रङियाव गाखोफैफिनदों बियो दिनैहाय गोबां बे समावहाय दिनैबो आङो दुखु मोनो बे सिख्लानि मेगननि मोदैखौ आङो बावनो हाया मानोना दिनै बियो गोबां बाथ्राफोरखौ दिनै बुंदों आरो ट्रेनावहाय फैनानै बियो एमजेनि सायाव गोबां बाथ्राफोरखौ रायफैदों आरो बियो दिनै सावफोरखौ होनानै थांदों नोंनि फिसाजोखौ नोङो थांनो बुंहरदो जोंनि बगिनिफ्राय गुबुन बगियाव होननानै आं खावलायहरदों दिनै बे सिख्लायाबो दिनै बिफानि बुंहरनायाव दिनै बियो दुखुजों गेब्लेनानैबाबो बियो दिनै बाध्य जादों गुबुन बगियावहाय ओंखारना थांनो गाबै गाबै बियो गोबां साव होलांदों बिनि मेगननि मोदैखौ आं बावनो हाया दिनैबो बियो गासैबो आंनि मेगननि सेरावनो जादों